मा जानाय हो मा जानाय सादों नामा हो साबाय दं दाबो औ सादों र' हामगोन आं नै डक्टरनिफ्राय मुलि लाबोदों डक्टरा मुलि हरदों दे र' जागोन र' नो मुलिखौ जानो आं मुलि जानो गोखा मोनो जानो बादों बेबायदिबा जाया बा मुलिखौ जानांगोन नङाबा इनफेक्सन जागोन थै गदों मादों माबा जादों सिङाव जेबो गम मोनाखै दा जोङो नाङा मुलिखौ जानांगोन नङाबा हामनाय नङा नों फरायनो हानाय नङा माथो एग्जामबो फैगासिनो हो नाङा मुलिखौ जा दे एसेबाबो जा मोनसे गोखा खोमा सना मुलियालाय एसे गोखा जाखागोन ना नों मुलिखौ जायाब्ला गाराया राननाय नङा माथो नोंना एग्जामाव नाम्बारखौनो मोननाय नङा नों फरायनो हायाब्ला एग्जामाव सप्तासेल'सै र' आरो माबाफोर जानो हाबा गाराय गिदिर जानो हाबा मा जागोन हो नाङा मुलिखौ जाथारनांगोन एसेबाबो र' मोनसेल' जागोन औ सना जिउ मोनसेल' जागोन हर होनबा जानोसै बिखौ जाबोला सागागोन ना आयै गाराया हामगोन औ सागागोनथ' र' आबा डक्टरा सागानायखौनो हरखादोंना र' माबाना नोङो जेबो जायाखै खोमा खालि उदैयाव जानाङा खर'फोरा हमगोन र' आं एसे माबा लाना फैनि खालि उदैयाव जानो हायाना मुलिफोरखौ एसेबाबो ओंखाम बा मायबा साहा बिस्कुट जाथारनांगोन नङाबा खर'आव हमगोन आरो उल्थायै गथ' मानसि र' नों थाथ' दसेल' थाथ' आं लाबोगासिनो आइनो खिन्थाब्लाबो बुगोन नामा आंखौ जोस्रां मोना गाबोनो खिन्थानो ना खिन्थाया आं आइनो बुबालाय आंखौ खिन्थादों होनना मोनथिबोरा जोस्रां मोना दाखुखा जायखौनो मैखौनो बुबाय थाखायो स्कुलाव आंखौबो बुबाय दाखुफोरा आं खिन्थाना होनायनि आंखौ बुबाय आरो बुबावगोन खोमा गाबोनो नङाबा खिन्थागौमोन आं मा खालायनो आङो आइनो खिन्थानो ना खिन्थाया आयै मायबा संनाय दं नामा संनाय माने जायाखै मैगङा संनायावनो बै सासेया बेबायदि जानानै अर सर गोमोरजोब्बाय आं दा नायाखैयानो र' माबानो अरखौ सुफुंना हैनांगोन आङो मोनथ'वाखै ओंखामा जाबायना जायाखै ओंखाम गोजा जाबाय आबानो मुलि लाबोदोंना बेखौ जाहोनांगोन खालि उदैयाव जाहोनो हानाय नङाना खर' हमगोन गाइखेर दंना गैया एसेबो गाइखेर दं र' एसे औ गाइखेरजोंनो हो ओंखामजों गाइखेरजों खुरैयाव माबानानै एसे हैथां र' आं लायनि औ आबाया मायबा खिन्थादों नामा माबोरै जानाय जेबो खिन्थायाखैना जेबोखौनो खिन्थायाखै बियो बुजादों बियो सोरजोंबा आं मिथिगौ बुजानायखायनो खिन्थायाखै गोग्लैबा खिन्थाखायोना बियो नों मोजाङै सोंनाय बिहामजो नोंनो खिन्थानो हानाय दे बियो जोंखौनो खिन्थायाखै मोजाङै सोंनाय अननानै औ सोंगोन र' सोंख्लानि र' ओरैनो आइ सोरबा फैदोंमोन नामा औ दादै रजि फैदोंमोन आं नोंखौ नागिरबायसो दंमोन दादै अबाव थांनायमोन ओरैनो बैसो थांदोंमोन दादै नोंजों रायज्लायनो गोनां खोथा दङ आंहा रायज्लायनो गोनां खोथा दङ मा खोथा मोनबाय माबा दानि दि रजि फैदोंमोन बेजोंबो रायज्लायबाय रजियाबो थांगोन दा दादै नों थांगोन रजि थांगोन ड्राइभार आरो आं बेनिफ्राय आं थांनाय डेटखौबो फिक्स खालायबाय दादै गासिबो क्लियार जाखाबाय खालि दा नोंल'सो माला थांनो हायो दादै रजियाबो थांनो हागोन होनना बुंखाबाय आं जागोन जेब्ला थाङो अब्लानो थांगोन आं नंगौ नोंलाय माथो खामानि दङ बिजि दङ होननायखाय आङो माब्ला थांनो हागोनथाय होननानै नोंखौ सोंदोंमोन औ खामानिथ' दङ र' थेवबो आइ नोंनि मोजांनिख्रुइ गिदिर खामानि आरो मा थाबावनो हायो आइ जागोन माला थाङो नोङो डेटखौ माबादो डेटखौ दादै नै फैगौ उइकआव माबा खालायबाय आङो फिक्स खालायबाय माबा खालि थार्सडे खालि बृहस्पतिबार खालि बृहस्पतिबार खालिनो थांसै औ दादै गोबाव खालायला जेनां थांगोनसो आरो दे जागोन दे आइ जागोन बेनिफ्राय दादै बक्सिया मा खबर जोंखौ खबर लाथारा नामा बियो माथो फनखौनो हरा माब्ला फैगोन नो बिलाय सोंनायानो जोबा माबालै आइ खामानियाव बिजिनो बिबो फैगोननो थाब फैनो हो बक्सि थानायबाथ' जेबो टेनसनानो जानाय नङामोन बक्सिखौनो लाना थांनो हागौमोन आइ बक्सि थांनानै बिराद खस्थ' जादों जोंफोरा ने बक्सि थाबोला जेबो टेनसनानो गैयामोन बियो जा मावनांगौ जा मावनो थिनो बेखौनो मावखायोमोन जेरैबाबो औ दादै बक्सिया थांनानै दिनथ'द' मोनदों आरो आंबो बक्सि थाबोला न'खौ एसे स्रां मोनोमोन आइ आंबो बिराद दिनथ'द' मोनो खामानि जोबबानो थाब फैनो हो बक्सिखौ दादै होगोन थाब फैनो होगोन
गबानो बेयावनो फैखागोन बियो बिहालाय अबावथो थांबावनो न'आवनो गैखाया हो गबानो माने खामानिया जोब्बानो फैगोन जोंफोरनियाव नङाबालाय अबावथो थांनो बियो नङा होमबा दानो खुगानिफ्राय गफ्लांबायमोन बे खानिजों रायज्लायबाय थाबा मायबा नङा मायबा खुगानिफ्राय ओंखारगोनसो थांसों दे आइ थाथ' आं एसे खामानि दङ औ दे आबा एसे मोजां मोनबायना मुलिखौ जाखांनानै हो गोबाव जाबाय माथो एसे मोजां मोनदों ना सागादोंना सागायाखै एसेबाबो एसे सागादों दे सागागोन दे लासैनो सागालांगोन सानायाथ' एसे थाखागोन आबा राननाया रानगोन दे सप्तासेसोनि उनाव मोजाङै रानखागोन बियो औ आबा नोंलाय अबावथो गोग्लैनाय लामायाव नामा ना दंफांफोराव खुन्दायनाय ने अन्थायावसो सौदोंनाय आबा अन्थायाव सौदाखै जुस्रां मा जुस्रां माबा जेबो नङा नै आबा मानसिया थगायबोला खैफोदाव गोग्लैयो बेनिखायनो थार बाथ्राखौ सिगांनो बुंना लानांगौ आबा सना मा जानाय देनाय बुंनाय आं रावनोबो खिन्थाया दे रावनोबो खिन्थाया आं सना देनाय सोर जुस्रां बुनाय नोंखौ हो सना बुनाय नों रावनोबो दा खिन्था बाबानोबो नाङा आबैनोबो नाङा दिला आनैनोबो नाङा रावनोबो खिन्थानाङा खिन्थाया आबा सना रावनोबो खिन्थाया दे मा बुंनाय मा जानाय माबा जुस्राङा दाखुथार ओमफ्राय थाख्लुआबो दाखुथार बेनिफ्राय थाख्लुजों जुस्राङा गाज्रिथार जुस्राङा बुदों आंखौ थाख्लुआबो बुदों आंखौ हे भगबान बुदोंसो एसेबां गाज्रि गथ' बिसोरो हो स्कुलाव फरायनो गारै मानसिफोरनो फैग्रा आंनि फिसाज्लाखौ बुदों मा अबेनि बिसोरो हो जों गामिनिथ' नङा खोमा जों गामिनि नङा खाथिनि गामिनि एसेबां गाज्रि गथ' थायो सोरबा गथ' मानसिखौनो बुग्रा मानो बुनाय नोंखौ हो मानो बुनाय आबा बिसोरो बुबाय थायो जायखौनो मेखौनो राजुखौ बुदोंमोन बुनायाव आं सारनो खिन्थाना हैदोंमोन उनाव खिन्थानायखाय आंखौ बुदों दहाय ओंखारबोनायाव रावबो गैयाव मोजां खामानि मावनायखौ बुबायसो थारमाने बिसोरलाय मानोथो बुबाय थायो मानसिफोरखौ नों खिन्थानाया मोजांसो जादों आरो बुदोंसो बिसोर नोंखौ स्कुलाव मा रावबो बेफोरखौ मिथिया नामा मास्टरफोरा बेफोरनि जेबो गुरुत्व गैया सोर मा खालायदों मा मादों मास्टरफोरा थानायावनो बेबायदि बुला बुसि खालायबाय थानो हायो मास्टारफोराबो एसे स्ट्रिक्ट रुल देखायनांगौ मा बेबायदिलाय जायखौनो मेखौनो बुनानै थै गनाय माबानाय एसेबां बेबायदि खालायो आरो सोरबा सुदेम उन्दुलांबायना आबाया उन्दुलांबाय दासो उन्दुलांबाय मायबा खिन्थादोंना नोंनो बेसेराया बुजादोंसो बेनिखायनो खोन्थायाखै बे गिनानै बुनाय होनना खिन्थादों स्कुलनिनो सोरबा गथ' सानैया बुदोंनो जोस्रां आरो सोरबा थाख्लुनो मा स्कुलनि गथ'फोरानो बुदों गथ'फोरालाय फरायनो थांदोंना बुला बुसि खालायनो थांदोंलै बेनि गथ'लै बिसोरलाय आंनि फिसाखौ बेबायदि थैलालालि खालायनानै बुनो फैनाय स्कुलाव फरायनो गारै बेबायदि गारबा जाया बिसोरखौ कमप्लेन होनांगोन कमप्लेन स्कुलाव थांनानै गाबोन कमप्लेन थां बेबायदि थाबाय थाबा जाया गाबोन स्कुलाव थां आइजों नोंजों मा जादों आयै जों सानैया थारानो जामारदों आबाखौ सोरबा बुदोंनो सोरबा जोस्रां आरो थाख्लुनाय गथ'आ नंगौ बुदोंसो आमुं होनदोंमोन लायो आं सिनायो खोमा मामोन मुङा मा गियान गैयै गथ'लै बिसोरलाय फरायनो थांनायाव मानसि बुग्रा बे जुस्रां होननायखौ सिनायथ' आङो हायथाथा नङा होमबा गथ'आ दुंद्रांद्रां हायथाथा सिनायो आङो बे जों गामि खाथिनिनो आरो जों गामि खाथिनि होनना बुंनो आबाया साला बे हायथाथा लुनद्रांद्रां गथ'आ बे स्कुलाव फरायनो गारै आंनि फिसाज्लाखौ बुग्रा दानो थांगोन र' आं बिमा बिफानाव र' फरायनो गारै मानसि बुनो थांग्रालै बिसोरो स्कुलाव मानि दादागिरिलै बेफोरो अबेनि दाखु थौ बिहामजो थौ दानो थौ बिसिनि न'आव थांनानै थौ बेबायदि थांबोला नांज्लायलायनाय जागोन खोमा मा नांज्लायलाय मानि फिसा खांदोंलै बेबायदि अख्रानि फिसा बेयाव मानसि बुग्रा बुसि खालायग्रा माबायदि फिसा खांदों बिसोरलाय फिसा खांनो रोङाबालाय मानोथो जोनोम होलाबायो मा बुला बुसि बिलाय माबायदि फेदेरदोंहाय फिसाफोरखौलाय बे बैसोनिफ्रायनो मानसि बुथिंग्रा माबाथिंग्रा जोंफोरनि फिसाफ्रालाय माथो मावजि मासे सैमा मासे बुनोनो गियो बिसोर आरो मानसि बुग्रा आरो बुनायथ' बुनाय एसेबां गाज्रि बुदो गथ'खौ साला थैलालालिबो थंबायजासे माबा मोनसे जानोबा मा जागौमोन दे आयै थां मोजाङै बुंना फै नांज्लायसो खालायनाङा बिनिफ्राय मोजाङै बुंनानै फै बिमा बिफाखौ मोजाङै ना
होगोनसोल' आङो माबायदि फेदेरो फेरावलै गथ'फोरखौ माबायदि सोलोंथाइ होदों उन्दैनिफ्रायनो बेबायदिनोखा नामा न'खरफोरावबो बिमा बिफा बुज्लायलायनाय बेनिखायनो फिसाफ्राबो बेबायदि खोमा रादाय बेबायदि न'खराव थांलायला नामा गाबोन स्कुलाव बुंहैनायानो हामगोन नामा बाथ्राफोरा गिदिरसो जालांगोन नामा आं गिनायबो मोनो जेबो गिदिर जाया मा गिदिर जानो आं दंना मालायनि फिसा बुनो फैग्रा हो गिनायबो मोनो आङो गिनाङा दे जेबो गिनाङा मोजाङै रायज्लायनानै फैयो आरो बाथ्राफोरखौ बुं मोजाङै आला मानसि बुग्रा अबेनि दाखु जाफैदोंलै बेयाव आंनि फिसा जानायबाथ' सोबानासो लागायना होगौमोन आङो बेबायदि अख्रा गथ'फोरखौ बेबायदिनो खालायनांगौ मोजाङै मानियाबा होनांगोनसो गनदों आरो बिहामजो नों बुंदोसो ना माबा खायसे जागोन माबा जागोन बाथ्राफ्रा गिदिर जागोन होननानै गिदिरानो जालांगोन मिथिबायना मा जालाङो आजिखालि नुवाखै बाथरिफोराव मा होबाय थायो सोरबा 12 बोसोरनि गथ'फोरा सोरबा 6 बोसोर 7 बोसोरनि गथ'फोरखौ माबा इसादो देना बुथारदों अन्थाइजों देना बुथारदों बेफोरखौ खोनायाखै बेफोर इसे जानायावनो माबा जाखानांगौ मिथिबाय इसे जाहांनायावनो बे गथ'फोरखौ बेबायदि खालायखायाबा मोजां खालायखायाबा खिन्थानानै होखायाबा सम्बालिखायाबा उनाव आरो आखाइनिफ्राय थांगौगोन सम्बालिनो हानाय नङा आयौ बेबायदि गथ' बेबायदि गाज्रि गथ' दाखु गथ' थानोफोराव आंनि फिसाज्लाखौ स्कुलाव बेबायदि फरायहोबाय थानो गिनाय मोनोहाय आङो जाया आंबो जाथारा दिनैनो सिदा खालायना फैनांगोन बे गथ'खौ आंनि फिसाज्लाखौ बुग्रा थैगौ होग्रा बारा पुलिससो लागायगोन आङो र' बेफोरबायदि गाज्रि आखलनि मानसिफोरखौ बेबायदि दोनबाय थानाया मोजां नङाथ' बेफोरबायदि आखलनि गथ'फोरानो देरनानै दाखु जायो ओइ नांलायसि नङा दे मोजाङै रायज्लायनानै फै बिमा बिफाखौ आरो गाबोन स्कुलावबो थां मास्टरनो खोन्थानानै फै मोजाङै मा जादों मा मायाखै मास्टरफोराबो एसे स्कुलफोराव नायथिंला नायथिं खालामनांगौ ना गथ'फोरखौ सोरबा गाबनाय नुदों माबा नुदों गथ'फोरखौ एसे नायस्रांनांगौथ' मास्टरफोराबो गाबोननिखौथ' थांगोन र' दासा नङा बिहामजो थौदो दानो थौ ओंखाम सोखाम जाला माब्रै थौखा ओइ फैदो माखौ नायबाय थाखो आं सिनायथ' बिसिनि न'खौ र' होमबालाय थांनि गथ'खौ नायसे नायगोन दे खालि नांलायसि खालायनाङा मोजाङै रायज्लाय औ सोर बुदोंमोन आरो बेफोरखौ मिन्थिनायनि उनाव ओरैनो थांहोगोन आं बिसोरखौ सिदा खालायना फैगोन आं बे गथ'खौ आरो गथ'नि बिमा बिफाखौ मानसि बुग्रा